खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किरिखां ब्रह्म ब्रैजिनं रौथा बियाबाव सानफ्रोमबो इउपिपिएल दलाव जगदान बोथोरनि खोथा गैया इउपिपिएल दलाव जगदान जाफैनाया थारैनो बुंनांगोन लकसभा बिसायख'थिनि बारहावाया मैया दाख्लैसो जोबनानै थांदों थेवब्लाबो बिपिएफ कंग्रेस जिएसपि बायदि दोलोखौ नागारै इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों ब्रैजिनं रौथा बियाबाव दान मोनसेसो सिगांनिफ्रायनो सानफा एफा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि न'आवनो फैनानै मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि आखाइ हमफैगासिनो दं थांनाय मैयासो गोबां सोद्रोमाफ्रा गुबुन दोलोनिफ्राय फैनानै ब्रैजिनं रौथा बियाबाव डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि न'आव फैना जगदान जाफैदों फिन आरोबाव दिनैबो सोरांनायनि उनावनो ब्रैजिनं रौथा बियाबनिनो मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि न'आव फैनानै इउपिपिएल दलाव जगदान जाफैयो गुबुन दोलोनिफ्राय ब्रैजिनं रौथा बियाबाव इउपिपिएल दलाव जगदान जाफैनाय बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार आरो रौथा बियाबनि एमसिएलए आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि जौगानाय खामानि मावनायखौ नुनानै खामानि मावनायाव मदद होनो थाखाय इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों होनना फोरमायो थारैनो बिटिआरनि काउन्सिल बिसायख'थिया आरो माखासे मानि सम दंबावो नामा बिनि सिगांनो बिटिआरनि काउन्सिल बिसायख'थिनि बारहावाया नांहाबबाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेबि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआबिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन जिनै एबा एचएसनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआबिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआबिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन